जोबोर मोजां मोनदों चिफ सारा जोंना जा बिटिआरनि दा गोदान चिफ सार बिथाङा जे एसेग्राम गिदिर जोंनि थाखाय मोनसे प्लेटफर्म होदों जों आर्टिस्टफोरनि थाखाय जोंनि थाखाय जोबोर गिदिर खोथा आरो जों गावखौनो गाव बहुद लाखि सानो कि जों बेबायदि चिफ सार मोनदों आरो बहुद मोजां मोजां इनिशिएटिभबो लादों आरो मैया डिसकाशन दंमोन बेयावबो गोबां मोजां मोजां खोथा होनदों सारा स' बेफोरखौ खोनानानै जोबोर मोजां मोनदों जिहेतु बर' सावथुन मुलुगनि नोंथाङा सासे दावगाफुनाय आरो जाखांफुनाय सासे फावखुंग्रि हिसाबै रल खालामगासिनो दं बे बिथिङाव बिटिआर खुंथायनिफ्राय माबायदि हास्थायो नोंथाङा बुंनो थाङोब्ला जोंनि सावथुन मुलुगा दाबो माने जोङो आर्टिस्टफ्रा महरगिरिफोरल' नङा गासिबो आर्टिस्टखौनो बुंजायो दासिमबो जोङो प्रफेसनेल हिसाबै सोलिनो हानाय जायाखै दा बेखौनो लानानै मैयानि प्रग्राम जा 20 तारिखआव प्रग्राम दंमोन बेयाव सारा गावनो माने इन्टारेक्शन प्रग्राम लादोंमोन बेयाव सारा सावरायदों कि जाहाथे जोंबो गावबो माने प्रफेसनेल हिसाबै जाहाथे जों सोलिलांनो हायो बेफोरखौनो सावरायदोंमोन आरो दा जोंबो बेखौनो लुगैयो जोंथ' दा बाराद्राय टाइमबो गैलाय लांला जाहाथे जोंनि उनाव जा जेनेरेशन फैयो दा बिसोरो माने मोजाङै मोजां सोलिलांनो हाथों जोंबो बेखौनो हास्थायो बर' सावथुन मुलुगाव दासिम नोंथाङा इमान माने मोजां फाव खालामनायखौ जों नुबाय थादों थेंक बे इउ खेत्रआव बर' सावथुन मुलुगाव बेसेबां माने जाफुंसार जाबावनांगौ दंबावो होननानै सानो बुंनो थाङोब्ला जोंनि बर' सावथुन मुलुगा दा जा सिचुवेशनाव दङ गोदो जेरैमोन एसे डेभेलपसिन जाबाय सोलायनायखौ नोंथांमोनहा बयबो नुनो मोनदों आरो सोलायखादोंबो दा आरो बहुद सोलायबावनांगौ बहुद बेनिफ्राय साबसिन जाबावनांगौ सोलायनायथ' बुंला दा साबसिननिफ्राय साबसिन जागोनखौ आसा खालामो फैबाय थानाय समफोराव नोंथांनि माबायाव आखायाव बेसेबां फावखुंग्रि हिसाबै बेसेबां खामानि मावदों दासान्दि जोंना माने शुटिं सोलिगासिनो मोनसे फिल्मनि शुटिं सोलिगासिनो आरबि फिल्म प्रडाक्शननि आन्दाराव आङो आब'रिया बिथांखौबो माने आंनि गोसो गोरबोनिफ्राय धन्यबाद जासिहरनो सानो मानो होनोब्ला बिथाङा आंखौ आरोबाव खेबसेबाव गावनि प्रडाक्शनाव चान्स होबावदों आरो नेक्स्टखौ उनाव खोन्थागोन दा जा सोलिगासिनो बेखौल' खोन्थाथ'नोसै नेक्स्टनिखौ उनावहाय खोन्थानोसै उननिखौ थेंक इउ